आंनि सावगारियाव भट हो थैंक यू गहपुराव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गहपुरनि गासै रायजो राजाफोरा जोंनि बिपिएफखौनो सापर्ट खालामदों आरो प्रेस मोसाहारिया देरहानाया खाथां आरो गहपुर रायजो हिसाबै प्रेस मोसाहारिजोंनो दङ आरो आं बुंदों गहपुर रायजोनि जितु समस्याफोर दङ थालांनाय एबार बिटिसिआव जिहेतु हाबबाय बिथांमोननो एक नाम्बार प्रायरिटि होगोन साबसिन प्रायरिटि होनानै खामानि मावगोन होननानै आं दिनै फोसावबाय जेरै फोसावदों बेबायदि खामानि मावगोन आं चेन्नाइआव जेसेबां बिजेपिनि फैदोंमोन फैलाय खाथियाव फै अनिल बसुमतारी नोंथां नैबे कंग्रेसनिसो दै बिसोर कंग्रेस ओमफ्राय नैबे ससमा गाननाया जोंना माने बिजेपिनि दे अनिल बसुमतारी नैबे हा बे माने एसटि मर्चानि प्रेसिडेन्टमोन आरो बिथांजों माने गासिबो फैजोबदों सबिन आदा दङ ओमफ्राय जोंहा गासिबो नैबे बे बिजेपिनि गोजा आरोना बेजों लोगोसे आरो दासो बावैसो मोजां खबर जोंना अल्टारनेटिभ पार्टि फर बड'लेण्ड होननाय मोनसे गोदान माबा पार्टि फैदोंमोन बे बिथांमोननि जि दैदेनगिरि बे दैदेनगिरियाबो जेरै बेयाव जोंजों बाहागो लादों बिमल बसुमतारी प्रताप बसुमतारी दैदेनगिरि नैबे हा नैबे जोंना एसे सेंग्राया नैबे बयबो आखाइ खबदोंब्रा मा सिरिलै नैबे एबिपिनिफ्राय हा अल्टारनेटिभ पार्टी फर बड'लेण्डनिफ्राय राजीव उजिर आरो मन्टु बसुमतारी बिथांमोना जयै हाबफैबाय आरो दिनै हाग्रामा महिलारि साननि दैदेननायाव दङ बेनि उनाव बालिजान प्राइमारिनि सिंनिफ्राय गोबां माने कंग्रेस आरो बिजेपिनिफ्राय फैनायफोरखौ गासिखौबो जोंनि आफादगिरिजों मानावगिरि हाग्रामा महिलारि साननि आखाइजों आर'नाइ गाननो थाखाय खावलायनाय आखाइ खब रायजोफोर बिसोरो दिनैनिफ्राय जोंनि गासिबो नांगोल हान्जानि जाबाय बिपिएफ गिबियाव खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय दिनैनि बे उदालगुरि जिल्ला बिपिएफनि सिङाव थानाय 37 नं दोहोनस्रि ब्लक बिपिएफनि सिङाव थानाय नैबे 5थि बिसायख'थि जानो गोनां हाबाफारि फैगौ 22 सेप्तेम्बर सानाव बे थाबैनो गामिफोरना ना गारबोनांगौ ना सोनांगौ माखासे थाबोआखैबा जोंलाय नोंसोरो एखेलगे संसार जाबोदों मिलाय नङा होमबा माखासे हाब्बाय माखासे हाबाखै आं बे खोथाखौसो बुंदों गासिबो हाबफाजोबनांगौमोन ना बिसोर बर' नङामोन नामा बर'आनोथ' बे थाबोनायफ्रा ना राभा ना गार' राभाफोर सोंबाब्रा ओंखायनो गारबोदों मानो गारबोखो औ बेखौनो बुंदां बेखौनो माखासे गामिया गार' राभाफोरसो बुंबाब्रा थिवाफोरसो बुंबाय जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार जोंनि 37 नं
धनस्री बियाबनि जोंनि BPFनि बिजाथि मानगोनां प्रेस मुसाहारि आरो बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ होयोबासो साबसिन जागोन फरेस्ट डिपार्टमेन्टखौ होनांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिराद खामानि दङ बे एरियाफ्राव सोरनाव गामिया बिदि दानजायो नोंसोरलाय खोनायाखै होनबा गोदो बै BTC एलेकायाव अना बर' संगठन खुलिनानै गाव गठन होननानै हिरासरननि आन्दलन खालामनाय बे हादोंब्ला हिरासरननियाथ' गामि दाननो हायाखैमोन बिराद आन्दलन खालामाखैबा बर'नि उल्था जायफोर बर' जेनेबा अना बर'फ्रा मुस्लिमानो जा राजबंसियानो जा बा सोरबा गरखायानो जा बिसोरो लोगो नांजोबनानै बिराद आन्दलन खालामदों आं नोंसोरखौथ' खोनादों BTCनिफ्राय गामि दानख'नांगौ होननानै आन्दलन खालामबायाखै होनबा बैसोरो आदिबासि राजबंसि मुस्लिम ज' जाजाय लोगो जानानै बिसोरबो हायाखै आं बेखौनो बुंदों खानस्रि जावनायाव जिबौ ओंखारनायसो जागोन बेयो जाम्बा जाम्बाखौ गामि दानजालाबायनांगौ गामिया दानजायो बेनोथ' जादों बिसोरसो मिथिगौ मा गामि दाननाय लोगो मा बेलाय मा सथ' बेलाय खमथा दं गामिखौ जोङो सोसन मोनसे मिथिबाय जोंनि गाहाय आलासि मानव गिदिर हाग्रामा महिलाखौ बरायदों बेजों लोगोसेनो आरो जोंनि बे महिला कमिटि थारमाने आइजो गांखं BPFनि बिभा रानिजों लोगोसे बिथांनि टीमा गासिबो जयैनो आलासि बेजों लोगोसे आरो दंबावो जोंहा